सेंग्राफोर साख्रि गैयैखायसो ओरैनो थानानै दं नोंसोरो खोथाया बेनो आर्मि पुलिस खारदो गाबोननिफ्राय सानफ्रोमबो फुङाव बे लामाजों खार फिसाजो गोनांनि न'खौ दरजाखौ खेबसे खेबसे जोनानै थां मिथिबाय खारदो थांलाय फैलाय 10 बारसो खार 10 बारसो जो मा जादों होनबा पुलिस खारदों होनो पुलिस खारनाय बिदि जायो होनबा बारदोंमोनलां मिथिबाय ओमफ्राय नोंसोरखौ बुंथ'ला आङो जिखुनु जाया खारनो नाङा दे उदै गिदिर गिदिरखौ मोनदों ना मोनाखै बोराया उदै गिदिर नंना नङा नंगौ औ सान्थियैनो दं दा जोंहा नैबे जारौ मोनासो माबायदिखौ लायो उदै गिदिरखौ लागोन ना जों बायदि थेफा थेफाखौ लागोन जाखो जों बायदिखौ दालाथार थगायसुला जायो आंबो बारा मोजां नङा मानसिया थगायसुलासो नानि नोंसोर जेबो मिथिथ'वा दे ख' सराय आंनो फरायबाय था दे